नांथारगोननो साननैसोनि गेजेरावनो। मा हारसा हिनजाव? नाङा आंनो आयै हारसा हिनजावखौ। आयै माबायदि खामथारो मानसिफोराबो सानफ्रोमबो बुंबाय थादों माइया खांबाय दुब्लि फोथाराव कला मुसुर फोनांगौ मोसौफोरखौ दोनदाल होदों होननानै रावबो खोनासंथारलिया। जेथिं नायो बिथिंनो मोसौ बोरमाल'। मा जानांगौ बिदिजों? जेबो आबादखौनो मावथारनो हाया जालांबाय। आबादखौनो मावनोसो बालायलांनाय जाबायहाय। मावाबाबो जाया, आबादजोंनो सोलिनाय नखर। आयै हा माथो जालायखो? मा जालायखो माने आंनो नांसिगौमोन। हा माथो नांगौ जालायखो? बुंबासो मोनसिगोन ना। नों आंखौ सिगाङाव मेट्रिक पास जाब्लाथाय मा होगोन होनदोंमोन? बावगारबाय नामा? जायखिजाया आंनो बे बुस्थुखौ नांसिगौ। हा मा बुस्थु? खोन्थाबासो मोनथिगोन ना। नोंनोलाय सिगांनो मेट्रिक पास जाब्लाथाय बाइक होगोन होनदोंमोन। बे बाइकखौलाय नोंनो होबायनो माथो। बाइकखौथ' होबाय। बाइकनि अनगायैबो आरो मा होगोन होननानै बुंदोंमोन आंनो? लेपटप बायनानै होगोन होननायखौ होनदों नामा? आं बेखौ बुङाखै। आरो नोङो आंनो मेट्रिक पास जाब्लाथाय मा होगोन होनदोंमोन गोसोखांलाय। बावगारबाय नामा दानो? आंनो नांगौ आयै आरो आंनो नांथारगोननो साननैसोनि गेजेरावनो। हा मा बुस्थु फिसा? आं बावगारबाय। बुंदो नोंनो आं मा होगोन होनदोंमोन? माबा आंनो मेट्रिक पास जाब्लाथाय हिनजावबो लाबनानै होगोन होननाया बोरो? नोंसोरथ' आंखौ सिगाङाव क्लास 10 आव फरायबाय थानाय समाव बुंदोंमोन ना। बाबा मोजां फराय, नोंनो देनां मेट्रिक पास जाब्लाथाय किटि माइक होगोन, लेपटप बायना होगोन, केमेरा बायना होगोन, नांगौब्ला नोंनो हिनजावबो लाबना होफैगोन। बेबायदि बुंनाया बावगारबाय नामा? आंनो हिनजावखौ नांसिगौ आयै। बाइकखौथ' होबाय नोंसोर आंनो, लेपटपखौबो होबाय, नाथाय बे बुस्थुखौथ' आंनो नोंसोर होआखै दाबो। आं मानिखाया। आंनो साननैसोनि गेजेराव बे बुस्थुखौ नांखागौ। आयै बे गथ' सासेजों मा जाबावनांगौ जाखो? अखानायब्लानो सोरांब्लानो फैसानि दावराव, मालाबा गारिनि दावराव। दिनै आरो मा बोरखांनायखो फिसा नोंलाय हिनजावनि? हा हिनजावखौलाय बिदि बिबानो मोननाय बुस्थु नामा? बे माल बुस्थु बायदि मोनदों नामा नों बेखौ बिबानो मोननाय जे? आं बेफोरखौ जेबो मोनथिया। आंनो हिनजाव नांखागौनो। आरो नोंसोरनो बुंना लाखादोंमोन ना आंखौ मेट्रिक पास जाब्लाथाय हिनजावबो होगोन होननानै। बेखायसो बिदि आं। हा आंथ' बुङाखैमोन ना, नोमफायासो बुंदोंमोन। दाथ' नोमफायाबो गैला, थैनानै थांबाय। बेफोरखौ बावदो फिसा दोङो, मोजां फराय, बेफोरो उनाव लासैनो जागोन। ओहो आं मानिखाया। आंनो नांखागौनो। आफाया थैयामोनब्ला आंनो दालासे हिनजाव लाबोनानै होफैसिगौमोन। आं जेबो बुंला नोंखौ, नोंनि गोसो जि खालामो खालामबाय थादो। हा सोरखौ मोजां मोनो, सोरखौ गोसो थोयो, जायखौ लाबो बेखौनो लाबदो। आंहा आरो बुंनो गोनां जेबो गैया। जि खालामो खालामदो नोङो। उनाव माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला आंखौ नोङो दाय हमनो हानाय नङा खिन्थु। दाय हमा दे आयै, आङो जेबो दाय हमा। आंनो हिनजावखौल' लाबोना होदो। हा आंलाय बबेनि लाबोनांगौ जाखो? नोङो जायखौ लाबोनो गोसो बेखौनो लाबोदो। आयै आंहा रावबो गोसो थोनाय आरो मोजां मोननाय गैखाया।
आंनो जायखिजाया सासे हिनजाव लाबोबानो जागोन नायनानै। किन्तु मानसिया एसे समायना जानांगोन आरो मोखांफोरा सेंना गोरिनानि बायदि जानो मोननाय नङा। एसे खावैनानि बायदि जानांगोन मोखांफोरा। आरो आथिंफोरा बोरमानि बायदि जानो मोननाय नङा। एसे मोसौ दामब्रानि बायदि गिदिर गिदिर जानांगोन आथिंफोरा। आरो जानजिया मोस्रोमनि बायदि जानांगोन, जानजि सेरेरेनो। गुमानि बायदि जानो मोननाय नङा, मोस्रोमनि बायदि जाथारनांगोन। आयै फिसा, मा रोखोमनि बहा नागिरनांगौ जाखो आंलाय? नोंहा सेंग्रा मानसि हा गोसो थोनाय मोजां मोननाय गैया होनबा रावबो? गैयालाय आयै रावबो। सिख्लाफोरखौ गोसो थोनो नागिरब्लाबो बुंगारोसो गोसोम बनादानो मोखांखिनाल' गुफुर होननानै आंखौ बासिबाय थायो। जेबो नङा दे फिसा, नोंनो आङो हारसा हिनजावखौनो लाबोना होफैथारगोन, समायना मोजां नायनानै। मा हारसा हिनजाव? नाङा आंनो आयै हारसा हिनजावखौ। आंनो जायखिजाया बर' हिनजावसो नांगौ, हारसा हिनजाव नाङा आंनो। आफाया सिगां हारसा हिनजाव हाबा खालामबाय नोंखौ, आं आरो दा आफा बायदि हारसा हिनजाव हाबा खालामा आयै। आंनो बर'सो नांगौ, बर'। हा दालाय आंहालाय बहा मोननांगौ जाखो बर' हिनजावखौलाय? आं रावखौबो मोनथिनाय आरो सिनायनाय गैया दा। आयै आं नोंखौ नागिरनो थिनाखै, आंहा सासे मोजां मोननाय सिख्ला नुबोदों आयै। आं बेखौ जोबोद मोजां मोनबाय, आंनो बेखौनो नांगौ आयै। हा होमबालाय सिख्लायालाय बबेनिथो जाखो? माबालै आयै, जोंनि खाथिनिनो, बै हालंबारिनि टाक्ला माहाजोननि फिसाजो आयै। आं बेखौनो जोबोद मोजां मोनबाय। हा सिख्लायासो सोरबाफोर गोसो थोनाय सेंग्राफोर दंखायोदां? दानि जुगनि सिख्लाफोर गोसो थोनाय थाखायो मालाय। आं बेफोरखौ जेबो मिन्थिया आयै। गोसो थोनाय थानायानो जा गैयानो जा, जायखिजाया जों गाबोननो नायनो थांथारगोन आयै। आरो थाबैनो लाबोनांगोन। हा गोसो थोनाय दंखायोबोलालाय? आरो हरगोन ना हराबा बिसोरहा? हरा बेफोरखौ आं जेबो मिन्थिया, जायखिजाया आंनो बेखौल'सो नांगौ आरो नांखागौ। आरो सिख्लाया गोसो थोनाय थाब्लाबो आं हले बेखौ लाबोथारगोन। नांगौबा आफानि मान्थलि पेन्सन मोननाय फैसाजोंनो बिनो 5 लाखनि सनाबाबो होगोन आङो, थेवबो आङो बेखौ लाबोथारगोन आयै। आरो आंनो बेखौल'सो नांगौ। दे जागोन दे, गाबोन थांसै सोंनो होमबालाय। अके आयै। मा जागोनहाय बे सासे गथ'जोंलाय? जेखौ नांगौ बेखौनो नांथारगौ। फिसानिफ्राय फिसाला सासेल' होननानै दाव अनबोनानै खर'आसो गिदिर जाथारबाय बेना।